खुलुमबाय। आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दौरि आसारि गोथारि जिल्लाफोरनि आफादगिरि नेहाथारि, बियाफोरनि आफादगिरि नेहाथारि आरो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय अनसायनाय आं बे बाथौ बिबुंसार निउस पर्टेलनि गेजेरजों गासैखौबो अनसायनानै लाग्रोबाय। आं फैबाय थानाय आमथिसुवा फोरबो खुंनायनि सायाव मोननैसो बाथ्रा बे निउस पर्टेलनि गेजेरजों फोसावनो सानदों। दा 22 जुन 2020 आसार दाननि 7 खालारनि सानजौफुनि समनिफ्रायनो आमथिसुवा फोरबो नांगोन। बेखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोननैसो बाथ्राफोरखौ फोसावनो सानदों। बर'फोरा गोदोनिफ्रायनो हाल एवना जाग्रा, माइ गायना जाग्रा आबादारि माहारि। बेखायनो आसार दाननि 7 साननि उननिफ्राय बैसोमुथि बिमाया खि एबा मोदोम बायो होननानै बर'फोरा जि फोथायनाय दङ गोदोनिफ्रायनो। बेखायनो दुब्लियाव हाल एवा, खदाल जावा, दुब्लिखौ जेबो खहा खालामालासिनो जानगाराव थानानै बे फोरबोखौ खुंफुंनाय जायो। 22 जुन 2020 निफ्राय 2020 नि 25 जुन खालारसिम थानसालिनि दरजाया बन्द जानानै थागोन आरो 26 जुन 2020 शुक्रबार आसार दाननि 10 खालाराव दरजाखौ खेंनाय जागोन आरो बे समफोरखौ नायनानै बे दरजाखौ खेंनांगोन आरो फोरबोखौ खालामनांगोन। बेखायनो थानसालिफोरखौ जोङो साखोन सिखोन खालामनानै जोङो सारा मुलुगनाङै COVID-19 कर'ना भाइरासनि थाखाय जोङो गोबांद्राय मानसि ज' जानानै आर'ज खन्नायनि हाबाफारि लानो हायाब्लाबो जोङो मास्क गाननानै ससियेल मेन्टेनेन्सखौ मानिनानै जोङो जाखिनि हायो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लाफानानै जायगा जायगानि थानसालिफोराव जों आर'ज खालामनो थाखाय आरो जोंनि गौथुमनि जाबायदि नेमखान्थिफोर दङ बेफोरखौ गासैखौ मावफुंलांनो थाखाय आं गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ, जिल्लानि दैदेनगिरि नोंथांमोनखौ, गामि आफाद, बिया आफादफोरनिसिम बे मेसेजफोरखौ दैथायहरनो थाखाय आं खावलायदों। दा आमथिसुवा फोरबो होखांनायनि उनाव जोङो दुब्लि बारियाव जोङो हाल एवनाय, माइ गायनाय जोंनि गेजेराव गासै बर' माहारिफोरा दुब्लियाव फोथाराव ओंखारलांगोन आरो बेजोंनो लोगोसे गौथुमनि जाबायदि लकडाउननि समाव जेरैबायदिहाय जोङो खारनानै जों खामानि मावनो हायाखै, दुलाराय बाथौ गौथुमाबो गोबां जिल्लाफोराव गोबां थानसालिफोराव दावबायनो हायाखै। बेनिखायनो जाखिनि हायो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो जिखिनि जोङो सावरायलायनो हायाखै थेवबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो जाबायदि हायो बेबायदिनो गौथुमनि खामानिफोरखौ जों हाजासे अफिसियेल खामानिफोरखौ मावलांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दैदेनगिरि नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरो जोंनि थानसालिफोराव जाबायदि मावनांगौ हाबाफारि दङ बेफोरखौ गासैखौबो फारि फारि मावलांनो थाखाय जों खावलायहरदों। आरो बे समाव जों दिनै गोबां
जोङो लकडाउनजों गौथुमारि खामानिफोरा गोबां फावसायनानै थालांदों। बे फावसायना थालांनायनि गेजेरजों थेवबो जोङो नोजोर होनानै जों खायसे खामानिफोरखौ जों मावलांबाय थानांगोन। आं बेखौनो जिल्लानि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं गुरै खावलायहरबाय। आरो जिखिनि जोङो आमथिसुवा फोरबो फैबाय थादों बेफोरखौ जोङो दिनैनि परिबेस परिस्थितिखौ नायनानै सामलायलांनो थाखाय आं खावलायहरदों। आं बे खोनाखौनो गासै बाथौआरि रायजो राजा नोंथांमोनखौ आं ससियेल मिडियानि गेजेरजोंनो आंनि गोसो गोरबोनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै फिन नोंथांमोननि सिमांनि अनसायनायखौ बावहरफिनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, जै आफा बोराइ बाथौ।